Hey guys, welcome to my Bangal Borai YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बांगाल बोराय YouTube चेनेलाव बरायबावनाय थाबाय। आं दिनैबो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जादों थांनाय जोंनि जालांनाय BBC नि बोसोरारि जथुम्मा एनुवेल कनफारेन्सआव मोसानाय। बे मोसानायखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो गोसो जादों। नोंथांमोना अननानै नायगोन। मेथाइआ जादों जोबोर ओंथिगोनां। दङ नों बहा दा थाखोमानानै। बे मेथाइखौ बिथांमोना मोसादों। जोबोर मोजां मोसादों बिथांमोना। नोंथांमोना अननानै नायगोन आरो नायनानै इसोरनिफ्राय बोर आरो आशीर्बादखौ नोंथांमोना लागोन। दायो नोंथांमोना नायलांनो हागोन। नायलांदो।